दासो बेलासि समनि लाय फैला खाथियाव मोजां मोना गैया सलायनाय बाइक गोजान जाबावनांगौ मा बाइक सलायनाया गोजान जाबावनांगौ गाय बारखोनो ना आंथ' सिबखावबोदोंलै आं स्टेसो फैदों नोंसिनिया एफा स्टे दाबो सौफैया नै एफा स्टे गोलै दङ गाखोनो गोसो जाया नङाब्ला गाखोगौमोन ओमफ्राय गराय गाखोनो मोनो गरायखौथ' आं दाखालि गाखोखांखाबाय दाब्रायनो दा नैबे मासनि 25 थारिखनिफ्रायसो बेवहाय फुल सिजन जागोन आरोखि माने गेलेनाय गाखोनाय बायदि बायदि पेरालाइडिं जाहाजाव खानानै पेरालाइडिं बिरहोनाय बैफोरबायदिखौ नोंथांमोना बेयाव ट्राइ खालामनो मोनगोन आरो नै बै गोलैफैनायखौ नाहरगासिनो दङ नैबे दखानदारा गोलैफोर फैला खेम्फाया बे दामसिना होयो नायबाय थादो नोंथांमोना बैयाव सासे बामा लाबोगासिनो दं नै नैलाय ओरै सासे बामा लाबोगासिनो दं खाथियाव सफैग्रोसों दे होनायसै दामनाया चीटिंग करता है तू नैलाय गोदान हानबावबाय हनै मेगन साहोबावबाय मेगन साहोबावबाय ला गोलैया खाथियाव सफैबाय हनै नुवाखै माबायदि मेगन साहोखो मा होनबावनांगौ जाखो आखामावलै गोलैया खाथियाव सफैबाय दा दस्रा डिजाइन नै नांनायसैबोद्रा नांबायबो दा हनै मोनसे गोलैफोर फैला दि फेम्फा दामथियो मा खालामो नाहरनो फाग्लासो मिनिखांबाय जों थिगखानो सान्दुं गोसा लोगोफोर ओरैबो नै जोबथा सान्दुं गोसा ओंखायनो जों साइख्लुमाव साया लाथ'दों दा दसे साया लानायसै आराम खालामनायसै मेंगा होनायसै ओमफ्राय बैथिं नोंथांमोनखौ दिन्थिगोन नै बै साइडनावहाय एसे मोजां जायगाया बेरायनो सान्दुं गोसालाय अनेकनो नै नायनो हागोन नोंथांमोन सान्दियानो मोजां जागोन बे ट्रेनिं होबाय थानो नै बाबुमोन नानिमोन नायदोंला नैबो मामि बाबाखौ लेंबो दुगैनोहाय नै गोलैफोर दुगैग्रा इयो बेयाव लेंना लाबो मामि बाबाखौ नै बाबुआ माबायदि सागांबायगासिनो दं नै जोंबो फुस्लायनो रोंनांगोन ना फेम्फा दामग्राफोरबायदि फुस्लायग्रा सिलाया बनजोब्बायलै बेवहाय दङ जाहैबाय जोंनि भारतनि बिफा महात्मा गान्धी नायनो फैदो बेनो जाहैबाय जोंनि भारतखौ उदांस्रि खालामग्राया ओरैहाय समायना रमायना गेलेग्रा बायदि दं ओरै दङ नोंथांमोना नुनो मोनगोन मानसि एकदम बायदि जोबनो गैया मानसिफ्रा फ्रेयाव नै एसे लाना होसिगोन जों साइडआव फैदो एसे बेयाव लानोसै जोङो ओमफ्राय बे साइडजों बेरायगोन आरो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव बिराद गोजान फैनानै खरस गारनानै बिराद गोबां फैसा गारनानै बे ब्लगखौ बानायनाय जादों बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो थाखाय दा गोबां मानसि फैलागासिनो दं नै ओरैनो
दासो बेलासि समनि हायलालाय हुइलालाय थान्दा थान्दा मोनलायनानै ओंखारबोगासिनो जोङो बेयाव बेरायबावनोसै दसे मानसिफ्रा दासो ओंखारगासिनो दङ ओमफ्राय सान्दुङाबो एसे दोमैहांबाय आराम जाहांबाय बेरायनो थाखाय ओइजों हाबनायसै ओइजोंहाय बेसां साया मोनो जोङो दसे सम बेरायगोन बे साइडआवहाय सिख्लाफोर हायलाला हुइला लांखाबायलै मोजां मोजांनो साफा साफाथार माथो बड़ा हरामी हो बेटा बै रोमै रोमै आइलेण्ड बै रोमै रोमैया आइलेण्ड जाहैबाय आइलेण्ड रुगुङाखौ नुखा सागोरा ओरैबायदि गुवार गोदोग्रा ना गोजावखांगारलाय गोजावग्रा ना बोनायाव गोजावग्रा लोगो फैयो हटेला जा साइसलै बे रेस्टुरेन्ट खम दामि जागोन इयो जोबथा दामि जागोन लोगोफोर बे नालेंखर दिम्बायलुआनो जा साइज नुहैयोना इन्टारनेटआव इउटुबफ्राव होब्ला नोंथांमोना सार्च खालामना नायब्ला नुनो मोनगोन थांफिनलायबाय बादा होग्राया हरैहाय हाबजोबलायबाय सासेसो लांजालांसिगौलाय दैजों बादा होलाबो लायैया बेनो जाबाय रेस्टुरेन्ट बेखौहाय आरो खनसेबाव सारुफालि दिन्थिनो सानदों नोंथांमोननोहाय ओमफ्राय बेखौ दिन्थिखांनानै बै दै सेराव थांनानैहाय आङो भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर सारुफालि नायदो बेबायदि नुगोन नोंथांमोना बे जायगायाव बेरायफैयोब्ला गासैखौबो आं सोरगिदिं नोंथांमोननो दिन्थिबाय आसोलफ्रा बेलासि सम जानायजों ओरैबायदि मानसि फैनायजों नै लोगोफोर ज्राव मानसियानो दा जों थांनोसो नागिरबाय दायो बेनो लास्ट खेबनायसै ओस बादा होलाबो लाखाया दैयाव होनो ओरैबायदि मानसि जाबाय ओरै लालायदों हनै भिडिअआ ओइ बादा होनो फैलायबा हनै रावबो लाया बादा होलाबो एफाराब बादा होयो दैयाव दा हाबनानै ओमफ्राय एफा गोजान थांनो हनै बिदिया दैयाव गोजावलांबासो बट मोनगोन सोरो बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय आङो भिडिअखौबो बेयावनो फोजोबनो सानबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दा नोंथांमोननि अननाय लुबैयो बेफोरबायदियावहाय गोबां फैसा गारनानै बेरायनायनि उनावबो जुदि नोंथांमोननि अननाय मोनाबा एसे गोसोआव दुखु मोनो सौथुनाय मोनो बेनिखायनो नोंथांमोनखौहाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि बाय लादो बयबो बाय औ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थोंसै